खरकसा बुखु कल्पना देबबरमा कुमारघाट फटिकसराय जिसे बिलेजनि साइकरेजा बुसा मागनैनो तुयै तंजानाय एडिसि चंमारिनि सिगां बोनो नक तांगै रिलायमानि कुमारघाट यूथ IPFT नि सिख्लारो फियाबा आ जराव रांनि बिया लंगै नक खालाबै रिमालिया यूथ IPFT रक फियाबा क्राक सालो हायनो हाय तीन पायै बिनि नक न खालाबै रिलायखा कुमारघाट यूथ IPFT नि सिख्लारो बेलेकने हामबाय जों तिनि आरो तिनि कुमारघाट IPFT यूथ IPFT नंगै तिनि फटिकसर 10 एडिसि विलेजनि तिनि बरम गोनांजोब तिनि बाय कल्पनानि जों नक तांगै खोथाय थां एडिसि चंमारि इलेक्शन सिगांनो जों नखै तांगै जा हायफाना जों रां खुरैनो बागै जों बन केन्द्र फायरिनो हायफाना तिनि दिना तिनि असाला तिनि 18 तारिख नि साला जों बना नक तीन पाइपि फैका तीन पाइप जों तिनि बन नक न हालावै रिखा नखुमो जों कमप्लिट खायरिखा इनके बेलेकने हामबाय जों तिनि जतो तंगै तिनि आरो तिनि ताखो सं तिनि आमसानि जतो चुबासो बन बेलेकने हामबाय टाइम अमाहाय खलायना ताइ जतो जागा तिनि बरग्राम न सुबान बागै साराति प्रतिबासन जे तुगे आरो सुबान खयजाव हम बागै हिंके तिनि बाय कल्पना ब खरकसा बोरै बनि बसायबा करै बागै बन सुबालायखा बेलेकने खाकसां खाचों अनेक आगिन दिनि तिनि न बन सुबाना हिने चुबान सुलायमानि जों तिनि सुबालाय मालायखा इनके बेलेकने खाखामो बनि बसाय करै बनि बसा खावनै दङ ताइ बनि बितान बागै बसु जान बागै जों बन नखुंसे तांगै माखा हिंके अबनि आगेबो जों कयेकटा साखल देमा yang फटिकसर के गोबां जागा सम हाय पिपिन जायता नक तांगै रिजाक बे जों तिनि बरग्राम न सुबासो खायना लाबा नगरा तिनि जरा जतो हेल्प खायना बागै साराति आमसानि तिब्रासा सुबान जतना कयजाव हामबाय।